खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बिटिआर निउसआव फिन बरायबाय आरो जायफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो। मैया मेट्रिक फाइनाल होग्राफोरनि थाखाय रुटिनखौ होनानै होबाय। गुगोलाव थांनानै सार्च खालामनानै नायनो हासिगोन। गुगोलाव थांनानै रुटिनखौ 2021 नि फाइनाल होग्राफोरनि रुटिनखौ होनानै होबाय आरो लोगोसे शिबानि वाट्सएप लिंकखौ डिसक्रिप्शनाव होगोन। डिसक्रिप्शनाव थांनानै नायनो हागोन। मैया प्रमद बर'जों लोगोसे गबिन्द बसुमतारी बिथांमोना दिल्ली फारसे आवगायलांदों। मैया फुंनि 5:30 रिंगायाव हरखाबै दिल्ली फारसे थांदों। मानो होनबा बिटिआरआव लिरनाय बायदियै माखासे जेलाव थाबोनाय एनडिपिफोरखौ बख'नांगौ। गिबि एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे माखासे केडार जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बिथांमोनखौ गनांगौनि थाखाय दिल्ली फारसे मैया आवगायलांदों। बे सावरायनायाव बाहागो लागोन भारतनि नखर मन्त्रि अमित शाह, आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल, आसामनि सावस्रि बिफाननि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' आरो लेङाइ गाहाय मावफुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारी। दाखालि बिश्वजित दैमारिनि फिसाला अमित राज दैमारिया हरखाबै गोमानानै दंमोन। मैया बेखौ मोनफिनबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय चापागुरियाव बास थाथ'ग्रा जायगायाव मोनबाय। बिटिसिनि एम रन्जित बसुमतारीनि एस्कर्ट गारिआ 31 नं राजा लामा भबानिपुर हरखाब जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथायाव एस्कर्टआ गोब्राब जखम जादों। सानै आरो बेवहाय रावबो जिउ गोमायासै। बिथांमोनखौ हरखाबै बरपेटा मेडिकेलआव हरखाबै थिसनहैनो हादों। जिएसपिनि सा 10 सोद्रोमाया इउपिपिएलआव जयेन जाबाय। जिएसपि थानानैबाबो इउपिपिएलआव जयेन जाफैबाय। मानो होनबा जिएसपिआव थायोबा माखासे सरकारनि सुबिदाखौ मोननाय नङा होननानै एखायनो इउपिपिएलआव जयेन जाबाय। इउपिपिएलआव जयेन जाबासो माखासे सरकारनि सुबिदाफोर खामानि मावनायफोरखौ मोननो हागोन। बे मोनसे बर'नि देरगानो हानाय बाथ्रा। एथलीट गेलेगिरि हिमा दास टकिय' अलिम्पिक 2021 नि थाखाय सायख'जाबाय। मोनसे बिनि थाखाय देरगानो हानाय बाथ्रा।